लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दिनै जाबाय मागो दाननि नैथि मंगलबार बेवहाय जोङो मन्दिराव थांगासिनो आरोना जोंना बिराद मोजां मिटिं जानो थांगासिनो माने जाबायबो आरोना मैयानिफ्रायनो जादों ओमफ्राय मैया आङो भिडिअ सिडिअ लालायलायदिया ओमफ्राय डिस्ट्रिक्ट एमएलएबो फैदों आरोना दानिसो थांखांबाय खोमा जा नुहुरदों आरो आङो गारिजों ओमफ्राय दा जोंना रेलिबो खालामनाया मोनफैयाखैनो मन्दिरसिमहाय फैगासिनो आरो जोंबो थांगासिनो दायो जोङो रेलियाव थांलायलायासै आरोना साइकेल रेलियावहाय जों थांगासिनो दा आनैमोन ओरै दङ सुलिना ओमफ्राय नै आनै थांबाय थानि जोङो दायो नायलांबानो जाबाय बयबो ओमफ्राय नै हाबलां मोनफैहांबाय जोंना आलासियाबो मोनफैखाबायनो आरोना एडुकेसन मिनिस्टार ओरैजाय दंफैयो आलासिया बेयावनो दं आरोना आलासिया फै जों अबाव थांगोन दायो ओइ आर'साव हाबहैनो ना ओरै थांनो जादों आरोना ओरैनावलाय खनसे नै ओरैजाय एमएलए दंफैयो नालाय रेलिया मोनफैसिगोन आरोना साइकेल रेलिया ओमफ्रायो जोङो बुट राननो नै लामायाव दङ माने ओमफ्राय ओरै सासे दङ सोलिनाया बुट रानग्रायाव मोनफैदों आरोना फैग्रो मोना मोनफैथ'वाखैनो एसे मोनफैयानो जाबाय नोंसोर गामिया साहा होदों होनदों नामा जायो इथिंबो नै नोंसोर मा ओरैनो जाफैदो ना हरलाय रिलि खालामनायफ्रा जाथोंलायबाबोमोन ओइ नुवाखै नोंखौ ओइ थांसैनो आसोला नेबाय थानोसै आरोना दसे होलां हरहोलां ओमफ्राय ओरै जुहोलां नै जोंना मावथि सानैया जुगासिनो खननै फैबाय दै आदाया खननै फैबाय बिराद गोथाव मोनो नै बुटखौ संख्रि होबा जायाना सोरबा एसेल'सै दे नोंसिना खामानिया ना ओमफ्राय गैला दा एसेल'खासै जुखांसिगोन दहायनिफ्रायनो जुदों आरोना मोनजादों गरनै होदो आरो बिदि होननानै देलाय गरनै होलाय देलाय नै भिडिअ'आवनो दंथारो प्रुफ बुंलायनायनि नामा ओइ ना इदि होआ आरोना जोंबो ओरैनो डाइलगसो गायदों बुंजोब्बाय न'आ बुंजोबनानै ओमफ्राय जेराव मेराव दं आरोना मानसिफ्रा ओरैजाय गारि नै आबौआ थफ्लासे जायोनो आयं आबौ नङा आयंसो दे होमबा आयं गासिबो फैजोबनांगौ नै जोंना रनेस फैगुसारा थांसिगोन आरोना दा थांसिगोन आरो दा जोंना आलासिया थांसिगोन दायो नमस्कार सर थांखांनाय जोंनो ओरै रेलिया मोनफैबाय आरोना बुट बुट मा थान्दा जानायनि औ मोनफैबाय जोंना जै होआ नामा रावबो गिबियावनो ट्रेक्टर आरोना आबौ मोजां मोनफैबाय दा जै थांनानै थादों
बुट आं बुटसो रानदों एसे मोखाङाव थाबा मोजां जागोन ओरै थानांगौमोनलै ओरै थांगौ ओरै फैदो बयबो फैदो ओरै थांबाय था ओरै रानलांगासिनो दं आलारि बाथि सावनानै बिबार बावथाय होनानै खुलुमबाय सिजौ गुदियाव गोथार मंगलबार सानाव जोंनि थानसालियाव आरोना फोथाखौ नुगोन जोङो बिराद मोजां बोर होजाबाय आरोना सानैजों बेबायदि खुलुमखांबाय दायो मोजां मोनबाय माने गोसोखौ नै जोंना सोलायथि दङ सिंगार खोनायाखै सिंगार नङा आङो सिनायखाबाय बिराद बिथांखौ बिराद सिनायखाबाय मानसिफोरा थगायदोंसैयो गावासो थगायनो माने मानसिफोरानो नुजोबखाबाय बबेयाव जेराव मेराव निउसाव खोथा बुंनि मा होनो जोंना नोलोबारि आलायखुंग्रि थानसालिखौ गोदान लुफिननो नागिरदों आरोना ओमफ्राय दिनैयो मागो दाननि नैथि मंगलबारावहाय गायसनबाय खुन्था गायसनजेनबाय आरोना मोनसे गायसनना दोनबाय ओमफ्राय जागायबाय आरोना ओमफ्राय आङो एसे देखायलांनि नोंसिनो नायलांबानो जाबाय गायसनजेनबाय आरोना नै बेनो दिनै गायसनबाय नालाय जानो थांगासिनो आरो मोजां खुलुमनो मोनसिगोन जोङो एबारो ओमफ्राय जोंना सिगां नै बेबायदिमोन आरोना बारा एसेबां माने माबा नङामोन डिजाइन नङामोन ओमफ्राय दा जोंना मोजां जानो फैगासिनो आरो आङो देखायहैनि नोंसिनो र' बैयावहाय साइनबर्ड होनानै दोनदों बैयाव नै बै साइनबर्ड होनानै दोनदों आरोना बेबायदि डिजाइन जागोन माने मोनानि सुंद' बिबुंथिखौ आंनि आफादगिरि बिबुंथियाव फोजोबबाय बयनिसिमबो फिन खेबसेबाव आं खर' गंग्लाय खुलुमबाय लोगोसे दिनै इमेलखौ आर'ज कमिसनजों बेबायदि जागोन आरोना नै डिजाइना जोंना खावलायबाय आरो बिनि उनाव आंना जथुमाखौ फोजोबसिगोन दा
आर'ज खनगिरि एबा दानगिरि बिथांखौ थियारि जानानै आर'जजों जोबखांनानै बर'नि बेनो आरो आफादखौ डिजाइना। फोजोबनो थाखाय आं खावलायबाय आरो डनेसन नामा नै दोननो हागोन आरो ना नै सिखावा नायलाय नुदो सिखावा दं आरो बेनो आरो ना फैबाय जोङो दायो जायगा नेदों आरो ना जायगायालाय देर दङ ओमफ्राय साफा खालामथ'वाखै गुमायलायाव नै ओंखाम जाग्रायाव दै बोथोर नेगासिनो ठंडा पानी लगे ना गरम पानी लगे ऐ सब आसे किसिम किसिम थाराय बिलाइखौ माबा खफ्रि बिलाइसो होनो थाराय बिलाइ होनानो खफ्रि बिलाइसोनो थाराय बिलाइ नङानो आंबो मिथिला आरो दै बेयो मा बिलाइ खफ्रि बिलाइ ना थाराय बिलाइ मिथिला र' आं सोरनावबा सोंहैनि इयो मा बिलाइ ए इखौनो जोङो थाराय बिलाइ ना खफ्रि बिलाइ होनगासिनो ओमफ्राय थाराय बिलाइजों खफ्रि बिलाइजों बेलेग ना ए मा होनदों लाइहुलाय माबा इखौ मिसिंफोरा लायो थाराय बिलाइखौ मिसिंफोरा लायोना इखौ लायोथाय इखौनो लायोना ए नामा इनिखायनो खफ्रि बिलाइ नामा ओमफ्राय अमा बेदर मोनजायाखै मोनजादोंनो नोंसोर बिनो रोङाखै दङ नोंसोर मिथियाखै दाहाय मोनजागोन लास्टआव जाग्रायासो मोनजायोनो जाबाय था नोंसा ए दे आंनो होदो नै एमान गाबज्रिदों जोङो दासो मोनफैदों नै ओमफ्राय उल्थासो होदो आखौ नोङो नै ओरैसो होनांगौ अ नैलाय लायबावगौ इसोर मा मोनजाया जाजानो गिदों नामा ओइ नै हारसिं गेवलांखाबाय नै आंना आयै खिलेबलेब ओंखामा दिनना गोथाव नङाना मैया ना गोथांलै नायोना एसे माबा नुदों बिराद मानसि जादोंबा नोंसिना रानग्राफ्रा माबोरै मावनाया बोरै एकदम खारख'लायनो हायाखै खोमा ना दिनै बिराद मानसि ना मैयानिफ्राय बिरसिन जानोसै आरो ना दायो माखासे ना मोनफैथ'वाखै आंखौ नुगोना नुवाखैलै नुदों दा आंखौ नुगोना नुवाखै होनबाव मोनो जानोसै दै लुना लानि र' दिनै मंगलबार हाथायबो जाखांनानै दा बेरायहैनोसै एसे ओमफ्राय मेथाइफोर मोनजायो गोथाव नुयोबा जानोसै आरो ना दे होदो जाबाय मोनफैबाय नोंना बे आंना दासो सफैदों खोमा हास्लाबासै बेस्राफ्रा जानोसै दायो जानायनि देखायना भिडिअ हमना होनोबा नै दालि रानग्राफ्रा लाब्रा रानग्राफ्रा जाख्लायनोसै दायो नै मालाय मेम'रि थानायनि फटक साफायग्रा होग्राया साफायना होग्राया आनैसो आरो ना जोंना ओरै खारलांजोब्बाय नै आइजोफ्रा सैथो बोथिया बबेबा गोमाबाय बा नोंसोर इदि आरो ना थांनो होथ'लाया ट्रेक्टरखौ नै ओरैजाय मोनसे टिम आरो ना ओरैजाय मोनसे टिम जि साइज नुगादों नुदोंहाय मा आराम नुमारदों नोंखौ मोजां जाखादों दे आयु दै सान्थि सारना होखाबाय आरो ना दै सान्थि सारना होखाबाय नै ओमफ्राय साफायखांनानै नायनायफोरखौ नायदो सिख्लाफ्राबो हाया नै बिसोरजों जोंहा बाजैयाल' नायाखै
मोनाबिलिनि साखि सावसिगोन आरोना दायो जोङो लारि लारि जानानै दङ ओरै आबौबो आंलाय मा एरखौ जाना ओरै साफ्रिखायो नामा एरखौ जाना लारि लारि आं बैयाव गसंहैनोसै आरो बेजों लोगोसे जोङो Kamal. जोंजों हांख्रायजानाय हांख्रायनानै लाबोजानाय मानगोनां असु दिजों बसुमतारी बोसोनगिरि बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम सारा सावसुता बिथांनि थाखाय जोङो सावैदो सावनो हासिगोन बयबो जासिहरनाय लोगोसे सावनो हासिगोन बयबो फारि फारि सावनो थाखाय सासे बाथौसा आरो आरमायनांगौ गुरुखौ हरनाय जाबाय लोगोसे सारखौ जुगा आरो लाथि फोजोबनायनि सोमोन्दै फंनैसो बिबुंथि लाखिलांनो थाखाय आङो गुरुखौ हरनाय जाबाय लोंनाय उन्दुनाय समावबो आफा नोंखौनो हांख्रायो दहायसै आफा जोंखौबो अनहर दहायसै आफा गोथार बाथौ सान ओमफ्रायो गगामुख ओमफ्राय बेयावहाय बिदत आरोना नै बिदत जायगा थैनि बिदत होबाय ओमफ्रायो बआबा दत ओमफ्रायो ग औ गौ दत बे माने मा होनदों इयो बिया बाथौ गौथुम बियो दत दत होनाया माने बेखौ बुजियाबो जानो हागौ आं खोन्थाना होखाबाय आरो मोजां जाबाय ओमफ्राय जोंना नै फट' साफायग्राफ्रा लारि लुरि नै ओमफ्राय नै दादिखौ नायदो इसोर नायलाय लावबुं बुं फट' साफाय जाग्राफ्रा हर जाबाय आरोना मोजां नुला